Hello everyone, welcome back to my YouTube channel लोगोफोर आं नोंसिनि सेराव दिनै नुजाफैलायबाय ओमफ्राय आंनि चेनेलाव आं बयखौबो बरायहरबाय ओमफ्राय आं दायो स्कुलाव फैदों आरोना ओमफ्राय दिनै स्कुल दंमोन ओमफ्राय गथ'फोरनिबो एग्जाम दंमोन दायो एग्जामा जोबनानै गथ'फ्राबो थांजोबबाय आरो स्कुलाव रावबो गैला दा ओमफ्राय आं एसे खामानि मावलांनो सानदों एग्जामनि थाखाय गाबोन मा होनो समबार मंगलबाराव दं आरो एग्जामा दायो आंहा एग्जामनि फेस बुनांगौ दङ माखासे दा बेखौनो आं नोंथांमोननो एसे शेयार खालामनो सानदों नोंथांमोना इन्ट्रेस्ट दंबा नायलांबाय थादो माने मावाबाबो जाया एसे पेपारखौ फेस बुलांनोसै एसे बुलांबाय थानोसै आङो खामानि थायो आंहा स्कुल गनानैबाबो ओमफ्राय गाइस आंहा एसे एग्जाम पेपारखौबो दायो बुखांबाय नालाय ओमफ्राय मोनसे खामानि दंबावो बे खामानिखौ मावनानैसो न'आव थांनो मोनगोन आङो दायो आं बे खामानिखौ फोजोबलांनानैसो थांसै आरो जि गरमखाहाय गोलोमजोबखाबाय दे मेडाम माखौ जेरक्स खालामनांगौ खिथानानै होलांखादो आं आराम खालामजोबना दोनसै दायो गथ'फोरनि कार्सिभ राइटिं एसे जेरक्स खालामलांनांगौ दङ आंहा दायो खामानिया बेनो आरो ओमफ्राय बेखौ फोजोबनानैसो आं दायो न'आव थांनो मोनगोन गाइस स्ल'खा प्रिन्टारानो थाबखौनो गवा थाब खालामनो सानबाबो थाब जाया कारेन्टबो गैया जि गरमखा दिनानो गोलोमजोब्बाय नै टाइमाबो 3टा जाखाबाय माने नैबे जिखौ खोबनानै दोनाबा गुफुंनानै थाजोबो नालाय ओंखायनो आङो खोबनानै गालाङो आरो दासो जोबदों गाइस आंना खामानिया दासो न'आव थांनो मोनसिगोन आङो जि ओंखाम फैखाबाय दायो लोगोफोर आंना खामानिया जोबबाय दायो आङो दायो न' फारसे थांबाय थानोसै आरो आंनि खामानिखौ आं फोजोबना लाखांबाय दायो नै आं दायो रुमफोरखौ फांखांजोबबाय आरो रावबो गैला आंनो लास्ट जानानै दायो आं खामानिफोरखौ फोजोबनानै आं दायो थांसै आरो न' फारसे दायो रावबो गैला माने आङो 4th ग्रेडआवसो मावो नालाय लोगोफोर आंनो गासिखौबो मावजोबलांनानैनो लेट जालाङो आरो आंनो लास्ट जालांनाङो टिचारफोरनि उनावसो थांनो मोनो आङो ओमफ्राय फैनायावबो आंनो सिगां फैनाङो आरो साख्रियाबो 4th ग्रेडसो नालाय आंना 4th ग्रेडआवसो मावो नालाय नै रावबो गैला दायो आं हारसिं दायो गिलु बालु
गिबाबो उफाय गैया हारसिंबाबो लास जालांनाङो न'आबो खाथिखा नालाय ओमफ्राय थाबायलांबाय थानोसैलाय आङो ससे थाबायबानो मोनो दायो हारसिंसो लांफैग्राबो गैया माबो गैया थाबायलांबाय थानोसैलाय आङो फारसे नै लामा मोनबाय आं दायो बिदिब्ला आं थाबायलांबाय थानोसै दे लोगोफोर ओमफ्राय भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन ओमफ्राय मोजां मोनदोंब्ला आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो कमेन्ट खालाम आरो जायफोरा आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अननानै साबस्क्राइब खालामनानै होदो